फैया दा बेनो जोंहानि दखाना अ माबालै दादा आंना लेडिस साइकेलखौ माबा लेडिस साइकेल नङाबा जेन्ट्स साइकेलखौ लेडिस बानायनांगौमोनलै जागोन दे जागोन आं मोजाङै बानायना हरगोन बाबा नै जोंफोर फैदों ए रनिबो फैदों फै फैयाबा फै नै बेनो जोंहानि दखाना बाबा नों आबा बुंफ्लांबाय मानसि सिगाङावनो आबा सोरलै बियो दादा सोरलै सिख्रि बियो आदा बैथिं नायहैनि थु बै साइकेलफोरखौ नायहैनि अ जों फैगासिनो र' सोर आलासि फैदोंलै दादै नोंसा गुथारा खिन्थायाखै माथो आंनो अ नारखो माबा दे जोंहानिनो फिसाज्लायानो दे फिसाज्ला बायदिनो ए अबेनि आलासियालाय क'क्राझारनि दे क'क्राझारनि ए माब्ला फैया आलासियालाय नुवाखैमोन माथो ओइ दहायसो फैदों दहाय अ होमबा दादा साइकेलखौ मोजाङै फिनिसिं होनो हागोन ना नोङो माने ओइ आंनि जेन्ट्स साइकेलालै बेखौ माने मोजाङै लेडिस बानायना होदो जागोन आं बानायखायो बेबायदि बेसे बानायखौ बेबायदि जेन्ट्स साइकेलखौ लेडिस जागोन दे नों लाबो गाबोन लाबोबानो जाबाय औ दादै जागोन दे होमब्लालाय मालै आइ माथो दाखालिफोर बिराद गरम गुदुं दुंफावलायनाय गोदौलायनाय बाथ्रा बुंदोंमोनलै दालाय माथो नोंलाय फिसाज्लानि सायाखौबो नुनो मोनाखै लैखोन सारा बोराय गाव खामानिजों लोब्बा लाखि हारे आइ लोक्षि बेनो आंनि खामानि बेफोरजों आंहा लोब्बा दङ बेफोरनो आंनि खामानि बेफोर खामानिजों लोब्बा लाखिनानै बाथ्रा बुङाबालाय सिथाब फाफि बोराय दानो गारामाखौ बोख्लेवना गारगोन आङो गारामा बोख्ल'यो हाथाय बोख्ल'यो जा बोख्ल'बाय थायो बोख्ल' खामानि गैला नोंला बेफोरखौ बुंना लाब गैला फिसाज्ला सासेयाथ' नोंनिया गोमाबायानो I mean to say गोमाबाय माने गैला बियो सोरजोंबा बुथार जाखाबाय नोंनि फिसाज्लाया मानोना बियो धोन सम्पति माखासेखौ गारनानैथ' नोंनि न'निफ्राय ओंखारलांखाया आरो गुबुनलाय मा लामा दंबावो बेनोसै हयथ' सोरबा बुथारबाय नङाबा अबावबा एक्सिडेन्टफोर जालाबायना थैना थाबाय बियो हारामजादा हारामि बोराय आंनि फिसाज्लाखौ थैनो सावदों आंनि फिसाज्लाया थैयाखै आरो आंनि फिसाज्लाफ्रा थैया नोंसो थैगोन नोंनिसो पापनि जोदौआ बुंफबबाय पापि बोराय फाग्लि माथाय हिनजाव बेबायदि जायो नामा सोरबा पापनि जोदौआ बुंफबबानो खि आरो गुबुन मोनसे जोदोब गैबावा नामा आजावनो थाखाय मोनसेया बुंफबबानो आरो मोनसेखौ आजावलायबाय आरो मोनसेया बुंफबबा आरो मोनसेखौ आजावगोन आरो जाम्बिलाय सैमा बोराय बारा गोबाव गैला नोंना बारा गोबाव गैला बारा गोबाव गैला माने बारा गोबाव गैलाथार' बे गासैबो धोन सम्पतिया आंनिसो जाजोबसिगोन नोंखौ सोर बासायगोन हो नोंखौ सोर बासायगोन आंनि बारहुंखानिफ्राय नोंखौ सोर बासायगोन आं साला बेखौसो साननानै टेनसन लादों नोंखौ सोर नायगोन फिसाज्ला गिदिराथ' नोंना थैनानै खिजानि गोदान जोनोम मोनफिनलाय लांबाय मोनसे खोथा गोजौआव लाखि हाला बांद्राय गोजौआव बिरनो नागिरनाय दाउआ हारसिंनो गोग्लैफिनो गोजौनिफ्राय गाहायसिम मिन्थिबाय मानोना लिमिटनि बाराखौ रावबो सहायखाया बाबरे बाबारे बाबा बिराद गिदिर गिदिर डायलग माथो गैया खामानियाव फैया नोंना बेफोर खोथाया जेबो खामानियाव फैला फिसालाबो गैला हौवाबो गैला नों लासैनो नोङो माबा खालायखादोसो बेगफोरखौ पेकिं खालायनानै जा बुस्थु नांगौ नोंनि सोना लाखादो मानोना नोंहा बारा गोबाव सम गैला आंनि मुङा हाला माव आं फाला आरो जुदि पेकिं खालायनो बेग गैया बेगा आंनाव दङ लांफैबानो जाबाय पापि बुन्दा बोराय बे साननैसो पुलिसा थांलाय फैलाय खालामबाय थानायखायसो आं नोंजों जेबो खुमाखै नोंखौ जेबो खालायाखै आङो नायबाय था साननैसोल' आंनि आखाया मानगासिनोसो नोंखौ माला बुथारनो मोनगोन होननानै बाथौआबो हाग्रासो रज'बाय थायो आयै आबै आं साफा खालायगोन दे गाबोनो दिनै आरो मानो दांबावखो नों आरो दानो जानजियानो सालायगोन गमै मावनाया आंथ' हाबोला बे बाथौखौबो फाखासो बानायना लासिगौमोन आयै बानायगोन आबै र' सासेया बानायगोन होनदों माथो मा जाखो आं मोनसे खोथानि डिसिसन लाबाय आबै आं फैगोन सप्तायाव हाबिलाखौ कर्ट मेरेज खालायनोसै
ए खालायनोसै आया आबौ मा कर्ट मेरेज बिलाय हाबाखौनो खालायखादो थांखादो बेनिफ्राय डिउटियाव खालायखानानै आबै आं बेबायदि हाखु दाखु हाखादावरा खालायनो गोसो गैयालै एसे आरो दा सिटुवेसनाबो माबोरैबा जानानै दङ कर्ट मेरेजखौ खालायना गालांबाबो जेबो नङाना आरो आङो फैगोन सप्ता माने नेक्स्ट उइकआवथ' नैदि दा बे सप्तायाथ' थांसिगोनानो फैगोन सप्ताया बेबायदिनो थांबानो गैलानो होमबा बे कर्ट मेरेजआ मोजां होमबा औ आबै मा मोजां नङा बेनो मोजां माने मा आरो बेनो आयेननि नोजोराव हाबाना दे गावसोरा खालायनो सानदोंबालाय खालायथोसै होमब्ला दा आबौ होमबा नोंखौ नेलायनांसिगोन नङाबा दा माला सुटि मोनलायगोन औ बेबो मोनसे खोथा जाबाय सुटि मोननायासो जागोन र' बियो लासैनो दा बेफोरबायदि साख्रि मावनाय दाबा माला मोनफैगोन मालाबा सुटि मोनगोन आं बेनिखायनो हाबाखौनो खालायना थांजानो लुबैखादोंमोन हाखु दाखुयैबाबो आबै कर्ट मेरेजआबो हाबायानो आरोथ' हाबिलायाथ' दाथ' जोंथ' बेखौ गुबुन जायगायाव थांनो होलाना जोंहानावनो थाखासिगोन कर्ट मेरेजबो खालायखाबाय बेबो मोनसे हाबायानो आरो हाबा जानायानो जाबाय आरो दासो बेफोर ओंखारबायहाय आग्ला जोंफोरनि समाव गैयामोन दे नोंसोरनिसो गोसोसै आरो हाबिला आबैनो खिथाबाय आरो नोंसा बाबाजों रायज्लायबाय हाबिलाजों रायज्लायाखैल' दा रायज्लायनोसै बाबायालाय मा दा फैबा खोन्थानोसै आरो र' नै बिसिनियाव थांबा हाबिलामोननाव थांबा बे बिमानैनि सिगाङाव खिथाना बेफोरखौ दानो गाख्रबला फैगोन मा गामि गंसे खिथाथिंगोन दानो बेफोरखौ जेबो माबाथ'नाङा जिथिया जागोन अब्ला मोनथिगोन ओरैनो नोजोर नांजाबाय थायो मानसिफोरा जानला मानला जाबाय थायो मानसिफोरनि नोजोरसो नाङो ना मासो नाङो रावनोबो खिथाना बेफोरखौ जाखांनायनि उनाव लासैनो मोनथिगोन रावनोबो खिथाना दे आबौ दे नोजोर नांगोन नोंबोदि आरो खिन्थाया दे खिन्थाया आं थांसै बिसिनियाव मायबाफोर हरफानो नामायो हरफानोलाय कबि दंमोन र' जायोना जायाबा बिसोराबा कबि जायालासिनो थागोनदां बिनि खेबख्रि बिमानैया जायालासिनो थागोन मटर बिगुरखौबो गारबावानो जाबावोनो आरो कबि जानाय नङा बियो हरथां दरनै दरथामसो र' बेनिफ्राय बै सयथा नामा दावदै दङहाय आंना दाउआ दावदै दैनाया दाउज्लाबो गैया गनोबो रोंनाय नङा दा बियो बे दावदैखौ हरफा जाथो बिसोरो आबैमोना दङ हर होमब्लालाय लांफानि दावदैखौबो औ बेसेबा रागा जोंनानै दङ हाबिला बिमानैया एसे हरबोलाथाय मोजां मोनगोन बियो र' लायनि आङो हाबिला मा खालायदों नों फै ओरैनो दं आं जिराय फै नोंबो जिराय एसे खोथा रायज्लायनो दङ आं बेखायनो न' सिंसिम फैथारबाय जेबो नङा दे आनैयाबो गैया गामियाव थांदों नोंजोंनो खोथा दं र' जिरायलाय नों फैनायनिफ्राय आं नोंजों मोजाङै रायज्लायनोबो हायाखै नोंनो समबो होनो हायाखै आं रायज्लायनो गाज्रिथ' मोनाखै नोङो मानो गाज्रि मोनाखै खोथायानो जाबाय हाबिला आंथ' जेनेबा थांसिगोनबो नालाय ओमफ्राय आं जोंफोर सानैनि हाबानि खोथासो रायज्लायनो फैदोंमोन हाबा दानो औ नोंहा माबा प्रब्लेम दं नामा माने जेनेबा नोंहा गोसो गैथ'वा नामा गोसो आंथ' थांफिननांगोनबो दा डिउटियाव लिंहरगासिनो आंनि आखायाव समायबो गैला नै आंनि आखायाव 12 दिन 13 दिनल'सै 12 दिनानो हम नों थांसिगोनानो औ होनबा नों थांसिगोनानोबा इसिबां हाखु दाखु माबायदि जानो औ बेनोथ' जानो माने दा रायज्लायनो गोनां खोथाया आं थांसिगोनबो नालाय हाबाखौबो हाखु दाखु खुंनो हानाय नंला आं सानदोंमोन जों सानैबो बे फैगोन सप्तायावनो कर्ट मेरेज खालायनोसै होननानै कर्ट मेरेज औ कर्ट मेरेज नोंथ' जेबो प्रब्लेम गैया नोंहाथ' आंहालाय आरो मा प्रब्लेम जाबावनो प्रब्लेमथ' आंहा जेबो गैया दा जेरैबायदि मोजां नुयो बिदि खालायबानो जाबाय औ नङा थेवबो नोंनो सोंनायाबो मोजां ना नोंहा गोसोफोराव जेबो माबाथ' गैया मा थानो माने सोंनायनि जाहोनाबो जाबाय नोंहाबोथ' गोबां इन्सिडेन्ट जालांबाय दा गोसोआवबो गैला नोंहा जोंफोरखौ मोजाङै खोथाफोरखौबो मोजाङै गोसोआव गैलाबा नोंनि गोसोआवबा दा मा सोलिगासिनो बेनिखायनो आं नोंनिफ्रायबो खेबसे नोंखौबो सोंना लानाया मोजां जागोन होनना सोंबाय आरो आंहा जेबो प्रब्लेम गैया गुथाल आंहा गोसोआव मोनसे फोथायनाय दङ नों आंखौ माब्लाबाबो दुखु होआ आरो माब्लाबाबो आंनि हेंथा आंनि बारगा खामानि मावा आंहा फोथायनाय दङ नों आंखौ अरायबो अननानै लाखिगोन नोंनि अननायखौ नेवसिब्ला नोंनि न'नि मानसिनि अननायखौ नेवसिब्ला बे आंनि थाखाय आंनि जिउनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थि जागोन गुथाल आं बे साननैनि गेजेरावनो
नोंसोरखौ गासैखौबो सिनायजोब्बाय जानो हागौ आं आगोलनि खोथा जेबो गोसोआव गैया नाथाय आं जेसेबां अननाय मोननांगौ बे साननै सानथामनि गेजेरावनो मोनबाय नोंनि मोजाङानो आंनि मोजां नोंनि साननायानो आंनि साननाय आंबो नोंनि अननायखौ अरायबो फोथांनानै लाखिगोन हाबिला आं नोंखौ दा जेसेबां अनो देनांबो बेबायदिनो अनगोन आंनि गोसोआव अराय सम नोंल' थागोन आं नोंखौ अरायबो अननानै लाखिगोन हाबिला आं नोंखौ माब्लाबाबो दुखु होनो नाजाया औ आं मिथिगौ बुथाल